खुलुमका जतन न नर तिनी तिरिंगो थांगै ताम ताम खलायनो नांग्यांनो नां नंग नां तिनी कासे कासेखौ सायखिनारबानो नाम्बार 1 नर तिरिंगो थांगै बाइक न खुसखौ चालुरि बखरगा जेफोरबा मुइतो खायनार दे कासा नगो ननि फेमिलि राव ननो नासिं दंगो बंनि आसानो नर फलिया दाखादि थांगै काहाम कोनखौ नाय जाते कुनो पार्टी मरं यातिके नगतासे काहामखौ फायबायदि नाम्बार 2 नर आरो थांगै गोबांमा कुना कुना चुवाक दुगान दग आखर नुगानो आरो हाबै ता नंगैदि तामनि हिमबा नन काहाम बागन सावो नर आरो नंगै नन बखर गुरि जाखा नर फाइप्रो लामाव गोगमा एक्सिडेंट रंगै हानि निजिन सरे नन नसता खादि चुवाकनि लगे आरो ता गोगमा निसिजिनि ज खबजागो अब न काहामखौ थांदि नायदि एन्जय खायदि काहामखौ नगतासे फायबायदि नाम्बार 3 नर आरो थांगै गोगमा जान्दा मुन्दा जुवा नगानो नर आरो थांगै लुब नांगै ता थंदि ताम हिमबा नं रां रग अनेक सेफ्टि नाय थिंया तंखाय नाम्बार 4 नर आरो थांगै वालाय सुलायंगै बुलाय तलाय तांलायदि तामनि हिमबा जतन बिसि कताल पालायना थांमाबा हासि खुसिके जतन जोंचिनि तिरिं पालायलायनो आरो बुलाये आखलाय नरक निजिन सागनो कोइ कुन लाब क्रियाबो आंतिरक तांलायदि काहामखौ नाय फायबिदितेसा ला सम सुनो सानाय जे आं पॉइंट दि मानि अमनो फॉलो खायदि नन बागै न काहाम नाय ओंखाय नर पॉइंट न जतन ठीक जाखायबा लाइक खायदि शेयर खायदि जाते अ मेसेज बुइबो मानै बुइबो सेफ्टि खाय काहामखौ फायमानातै जतन न हेपी तिरिं